बर' थुनलाइ आफादनि डिमाकुसि जथुम्मा नैबे जथुम्मायावनो बान्था मोननो हानाय मानगोनां सानै गेदेमा रत्नेस्वर बसुमतारी आरो मानगोनां गंगाधर रामसियारि बिथांमोना गुबुन गुबुन बान्था मोननो हादों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। गिबियावनो बिथां रत्नेस्वर बसुमतारी बिथाङा थुनलाइयारि बान्था बिहुराम बर' बान्था मोननो हादों। गुबैयै बिथाङा मा कन्ट्रिबिउसननि थाखाय बे बान्थाखौ मोननो हाखो आङो सोंनो नागिरो। बिथांनि फंनैसो बाथ्रा आं मिथिनो लुबैयो। मा आयदानि सायाव नोंथाङा बे बान्थाखौ मोननो हाखो? मा आयदानि सायाव नोंथाङा? बे बेलासि समावब्लाबो बर' साहित्य सभाया आङो सोरबां सुबुं बिहुराम बर' थुनलाइयारि बान्था होनायखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बर' साहित्य सभानिसिम आं साबायखर बावदों। लोगोसे दुलाराय बर' रायजो राजानिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरदों आरो आंनि गोजोन मोननायखौबो आं जासिहरदों। मानो होनबा जोंहा बर' साहित्य सभानि दावहारु सासे सोरबां सुबुं बिहुराम बर'नि बायदि सासे सुबुंनि मुङाव होनाय बे बान्थाखौ मोननानै आङो अरायदिन थुनलाइ सिबिनानै बर' राव थुनलाइखौ आं मोजाङै सिबिनानै जिखिनि आङो दा मोनबाय, आङो जि सनमान होबाय मान होबाय, बेनि थाखाय आङो बर' रायजोनि लोगोसे गासै बे बर' साहित्य सभानि मावथिफोरखौ बिखेखय उदालगुरि जिल्लानि बे सोरबां सुबुं बिहुराम बर'नि बे थुनलाइ बान्थानि ट्रास्टि गासिबो मेम्बारफोरखौ गासिबो सोद्रोमाफोरखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बावनाय आरो सिबिनाय आरो साबायखर होनाय जाबाय। बे समाव जोंनिफ्रायबो नोंथांनिसिम सिबिनाय थाबाय। मानोना नोंथाङा गेदेमा बिहोमा थुनलाइ सिबिनायनि थाखायनो बे बान्थाखौ मोननो हादों। सोरबां सुबुं बिहुराम बर' बे मानगोनां मोनसे बान्था, बेनिखायनो नोंथांनिसिम जोंनि सिबिनाय थाबाय। आरो बिनि लोगोसे दङ जमेश्वरी ब्रह्म बान्था आजायनो हानाय मानगोनां गंगाधर रामसियारि बिथाङा गांसे सुंद' सल' बिजाबाव बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों। सुंद' सल'नि मुंखौ एसे बुंफिनगोन नामा सारा? आंनि सुंद' सल'नि बे बिजाबनि मुङानो जाबाय हाग्रामा दालां सेराव। हाग्रामा दालां सेराव। आरो बे 2024 मायथाइनि थाखाय बे बिजाबनि थाखाय बर' थुनलाइ आफादा आंनो समेश्वर ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मान होदों। आङो बुंगोन बर' थुनलाइ आफादा होनाय जायखिजाया बान्थायानो बयनिख्रुइबो जौसिन होननानै आं साननानै लायो आरो माननि होननानै सानना लायो। जायखिजाया होनाय बान्थायानो बेयो माननि जागोन। आरो जों सानाखैमोन, जों सानैबो मोनसे समनि कटनियान, जों सानाखैमोन जों माबा मोनसे बान्था मोनगोन। नाथाय सोरजिनायखौ जों सोरजिलाङो हानायमानि। बान्थानि कारणे जों सोरजियामोन, बान्था मोनगोन होननानै जों जेबो सानाखैमोन। दिनैसिम नोंथाङा गांबेसे बिजाब लिरखो? आं बिजाबा बेजों आरो गांबा जाबायानो। गांबा? औ, आगोलाव आङो गिबियाव आङो सुंद' थुनफावथायफोरखौ, नाथाय गांसेब्ला गोबाङानो जायोमोन। नाथाय सुंद' थुनफावथायफोरखौ आङो सरजाबनानै आङो थुनफावथाय माला गांसे बानायदोंमोन, सम्बारू आबौनि सेरजेव देंखो। बिनि उनाव आरो खन्थाइयावबो आङो आखाइ होदोंमोन। खन्थाइ गांसे बिजाब गांसे सुजुदों, बे नों समायना एकुरियामनि ना। आरो बिनि उनाव आङो सुंद' सल'नि बे बिजाबखौ आङो लिरदोंमोन। बेनो जाबाय आंना हाग्रामा दालां सेराव। आरो बिनि उनाव बे बोसोराव 2022 मायथाइयावनो बेखौ दिहुनजादों गोसोखांथिनि डायरि, बे रायथाइ बिजाब। आरो असमियावबो लिरदों आङो, बिथाङाबो लिरो। आंनिया असमियाव लिरनाय बे बिजाबनि मुङा जाबाय स्मृतिर दस्तावेज। आरो खन्थाइ बिजाब दंबावोमोन, आं सेबखांजोबाखै। गुबैयै नोंथांनि बिजाबा दासिम पाब्लिश जानाय बिजाबा गासै गांबा जाहैबाय। नोंथांनिफ्राय गांबेसे बिजाब साफायजाखो एसे बुंना होलांनो। गांजिनिबो बारा जाबाय। गांजिनि गांब्रै गांबा बे बोसोरावनो दिहुननायनि लाहार फाहार खालामनाय जादों। गुबैयै नोंथाङा मा साबजेक्टखौ बासिनानै लायो? आङो खन्थाइ लिरो आरो रायथाइ लिरो। बे जोंनि समाजाव
बर' समाजानो बुं जोंनि बे मानसि सुबुङानो बुं बेयाव माने जर अबिचार सोलियो जेराव अगेन खामानि सोलियो जेराव सोबखोनाय सोलियो जेराव नारसिननाय सोलियो बेफोरनि हेंथाय आंनि खन्थाइफोरा आं सोगोमखाङो आरो आंनि बरिया, रायथाइफोराबो बरिया। सोगोमखाङो आरो बेखौ होखारनो थाखाय सरकार आरो रायजो राजाखौ आङो खावलायनायानो आंनि थुनलाइ सोरजिनायनि बा आंनि लिरनायनि गुबै जाहोन आरो नोंथांनि गुबै फिलसफियानो जाहैबाय माने एक्सप्लयटेसननि एगेन्स्टै सोबख'नायनि बेरेखायै नोंथाङा गोख्रों रावै नोंथाङा सोंखारि आरो बेखौ नोंथाङा गिया सोंखारनो थाखाय गिया आं बेखौ लिरबोबाय थादों सरकारखौबो आङो रायो आरो जोंनि बर' रायजोखौबो आं रायो आरो गाहामखौ गाहाम हिसाबै दिन्थिनानै जोङो जोंनि समाजखौ समायना रमायना बे बुहुमखौ समायना रमायना खालामनानै आरो गोजोनै जोङो रायजो जानायानो जोंनि थुनलाइ सोरजिनायनि जोंनो गुबै थांखि आरो बर' हारिया आंखौ खावलायो बर' हारिया थुनलाइ सोरजिनानै जाहाथे गावबा गाव समायना रमायना फामि बिबार बायदि खालामनाय लोगोसे जोंनि न'खरखौ आरो बर' हारिखौबो बे बुहुम बिखायाव गोजों आरो समायना रमायना खालामनानै मोजां हारि हिसाबै दिन्थिनो हागोन बेनि थाखाय थुनलाइ सोरजिलांनांगौ होननानै आङो बरिया नोंथांनि थुलुंगायाव जेन इयुन जोलैया जेन थुलुंगाखांनानै नोंथांनि लामाखौ होसोनो हायो बेखौ जों मिजिंथियो आरो नोंथांनि सुंद' इयुन जोलैसाफोरनि थाखाय सुंद' बिबुंथि मा बुंगोन नोंथाङा आङो इयुन जोलैफोरखौ बेखौनो बुंगोन जा मोनसे सोरजिनो सानो खन्थाइयानो जाथों रायथाइयानो जाथों एबा सुंद' सल'आनो जाथों सल'मायानो जाथों माबा मोनसे बान्था मोनगोन होननानै सोरजिग्रोनाङा गावनि सोरजिनायखौ मोनसे गावनि आयदा हमना लानानै आरो आंनि लिरनायाव आं सानो गुबुनखौबो आं खावलायगोन जायखिजाया लिरनायाव मोनसे मेसेज थानांगौ बे सुंद' सल'आनो जाथों खन्थाइयानो जाथों रायथाइयानो जाथों मोनसे जाथों मेसेज थायो बे मेसेज थाजानायखौ आं लुबैयो आरो बेखौनो बिथा खालामनानै आङो लिरलांनानै सानो मेसेज गैयाबा बरिया जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांमोन गेदेमा थुनलाइगिरि नोंथांमोनखौ एसे मोगा मोगि लानो मोननानै जोबोर गोजोननाय थाबाय खुलुमनाय थाबाय नोंथांमोनसिम नोंनिसिमबो जोङो बरिया थेंक इउ बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि